खुलुमबाय बयखौबो बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ रायजोफोर बिपिएफनि मावख' नेहाथारि गजेन्द्र दैमारिया बारग' एबसुनि बोसोनगिरि मनेस्वर दैमारिनो बड'फा हाउसआव लाइजामखौ होनाय जादों होनना समाजारि बिजोङाव गोसारनाय बाथ्रानि सायाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि खेंफोरथि बिबुंथि नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय जानो हागौ जायफ्रा नुवाखै नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना मानबदेब दिपेन बर' बिथांनिफ्रायनो आबुङै मोनथिनानै लानो हागोन दा बिनि सिगाङाव नोंथांमोना बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो थामजौ जाबायना मोनसेल' रिफारेन्स होनो नागिरदों जे आं जेरावहाय लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ मानबदेब बिथांनि बिथोन बायदि मावनो खाबुखौ मोनदों गतिके थांनाय 17 बोसोराव हाग्रामानि दैदेननायाव बिपिएफआ गासै 1623 न'खरनोल' हानि पाट्टाखौ होनो हादोंमोन जोंनि दिनाव 50,000निख्रुइबो बांसिन हानि पाट्टा जों होबाय आरो 3,66,000निख्रुइबो बांसिन गासै हानि जेंनाखौ जों फोजोबनो हाबाय बेनो मोननै रिफारेन्स बिपिएफनि समाव हाग्रामानि समाव 17 बोसोराव जोंनि रेभिनिउआ 21, 20 मालाबा 19, 18 फ्राव थाङोमोन किन्तु जोंनि मानबदेब चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकारा बोसोराव जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय 67 कोटिनिख्रुइबो बांसिन जोङो बोसोराव रेभिनिउ लाबोनो हादों गुबुन फारसे जोङो हाग्रा बिफानखौ हाग्रा ओनसोलखौ जोङो कमप्लिटलि हमथानो हादों मानो होनोब्ला मोनसे खोन्थाखौ नाय जे जोंनि दिनाव जोङो मोननै नेशनेल पार्क दानो हाबाय बा बानायनो हाबाय जायनि गेजेरजों जोंनि हाग्रा ओनसोला संरैखा जानानै फैबाय बेनि अनगायैबो दुखुनांथाव बाथ्राया जादों हाग्रामाया जोंनि मानसिफोर जाय 35 लाख मानसिया बेवहाय रायजो जानानै दङ बिसोरनो हानि फोरमान बिलाइ होनो नागारै गावनि बिहावनि नामाव 3000 बिगा साहा बागान बानायनानै होदों देरहासारा सासे इएम हिसाबै 13टा साहा बागान बानायनो हादों जों जुदि बेखौ गड़ हिसाबै नायोब्लाबो 8,000निफ्राय 9,000 बिगा बियो साहा बागान बानायदों बेफोर जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बेखायनो जोंनि गेजेराव जा फारागथि 4.5 बोसोर आरो 17 बोसोरनि फारागथिया गोबां अख्रां आरो हाजों जेसेबां गोजान फारागथि दङ बेफोरबायदिनो बिपिएफनि मावनाय आरो जोंनि मावनायनि गेजेराव फारागथि दङ मानोना जोंनि डेभेलपमेन्टखौ दिनै गासैबो जाथि जनगोष्ठिया लैहोर लैहोर नुजाबाय बिजेपिआ जे ट्राइबेल लेभेल ब्लकनि माखासे जेंनाफोरखौ जोंनि एसटि बिपिआनो जा बिपिएफआनो जा इभेन आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन दिनै बिजेपिजों बिपिएफजों जा एलायन्सनि बाथ्रा सिङाव थांगासिनो दङ थांनाय 5 इयार्सआवबो बिजेपिजों बिपिएफजों एलायन्समोन जेबो मावनो हायाखै एबार बिजेपिजों बिपिएफजों एलायन्स खालामनाय सरकार दानो नागिरोब्लाबो बिसोरो जेबो जे मावनो हाया बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखाबाय नंखायनो बिपिएफ आरो बिजेपिखौ जोगारखाबाय खालामनो मोनाखैमोन बेखायनो जोङो मैया स्पष्टीकरण होदों बे लाइजामखौ लानानै दान्थे बिदान्थे जानाङा बे लाइजामखौ लानानै जोंनि गेजेराव गाज्रि परिबेसबो जानाङा जोङो लाइजामखौ मोनाखै होननानैसो जोङो स्पष्टीकरण होदों जों रावखौबो माने जोङो आक्रमण खालामनो थाङाखै क्रिटिसिजम खालामनो थाङाखै अफिसियेलि जों लाइजामखौ रिसिभ खालामनो मोनाखैमोन दा जायया होफैदोंमोन आरो जाय रिसिभ खालामदोंमोन बिथांमोननि लेभेलावनो बे लाइजामा कि जाने कारन परिबेस परिस्थितिया बेबायदिनोमोन बिथांमोननि लेभेलावनो बे थाबाय जानांगौ दा होफैग्रा आरो रिसिभ खालामग्रा बिथांमोनासो बुंनांगोन बेखायनो लाइजामखौ बे समाव जोङो मोनोब्ला जि उद्देश्यआव लाइजामखौ लिरदों डेफिनेटलि जोङो बिनि सायाव रेसपन्स आरो रेसपन्सिबिलिटिखौ लानानै हाबा मावनायाव एबसुआ मालाबाबो जिरायना थानाय नङामोन आरो आं मैयाबो बुंदों जे इउपिपिएल आरो बिपिएफनि माखासे मोजां सानग्रा वेल विजारफ्रा बै समावबो रायखांदोंमोन खोथा बाथ्रा टेलिफनिक बिभिन्न माने जायगायाव जे मोननै दोलोजों सरकार दानो हायोबा मोजांमोन बे रायखांलायनाया सावरायलायनाया सोलिदों खिन्थु अफिसियेलि बे बास्तबाव कार्यकरि जायाखै दा बेखायनो लाइजामखौ लानानै जोंनि गेजेराव बितर्क जानाङा जोंबो बितर्क खालामनो थाखाय रिप्लाइ होआखै जास्ट जोङो स्पष्टीकरण होदों बिथांमोना जिहेतु क्लेम खालामदों जे जों लाइजाम हरदोंमोन बिथांमोना बेखौ गुरुत्व होआखै होननानै लाइजामखौ मोनोब्ला गुरुत्व होयिनि बाथ्रा गैया आरो लाइजामखौ जाय होफैदों आरो जाय रिसिभ खालामदों बिथांमोनासो बे बाथ्राखौ मोजाङै बुंनो हागोन आरो नैथि बाथ्राया जाहैबाय मैया हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफनि आफादगिरिया मिडियानि गेजेरजों बुंदों
जे जिहेतु मैयासिम जोङो मोनसे टाइमलाइन होदोंमोन आङो डेडलाइन होननानै बुङा टाइमलाइन मोनसे होदोंमोन बे मोनसे खामानिया मोनसे समाव जायोबा मोजां आरो बेखायनो सावरायनायनि थाखाय 5 तारिखनिफ्राय 12 तारिखसिम जों मोनसे सम लादोंमोन UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बरुवा सावरायबाय हाग्रामा महिलारि बिथांनि हानजाया जोंनो लाइजाम हरबाय आरो जोङो बिथांनो उल्था लाइजाम हरफिनदोंमोन जे जोङो सावरायनो लुबैयो आरो सावरायोबा जों हाग्रामा महिलारि बिथांजोंनो सावरायनो लुबैयो लाइजामाव जों स्पष्ट लिरदों दा बेखायनो बिथांमोना मैया PNB ना माबा मोनसे मिटिं सावरायदों आरो बे मिटिङाव सावरायनायाव बिथांमोना मिडियायाव बुंदों जे एबसुआ जे रायलायनो थाखाय लाइजाम हरदोंमोन रायलायनाया 16ता आफादा जयै रायलायगोन बेयाव एबसु हारसिङै रायलाया बे रायलायनायनि जे प्रस्ताब बे प्रस्ताबखौ BPF दोलोआ जोङो रायलायनो थाखाय थांखि लाबाय होननानै मैया हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दा माला रायलायगोन बहा रायलायगोन बिथांमोननिफ्राय जेला अफिसियेल जोंजों जगाजग जागोन बिनि उनावसो जोङो बाथ्राखौ स्पष्टयै जों बुंनो हागोन दा बेखायनो जोङो नेनानै दङ दाबो टाइमलाइना मैया जोब्बाय नेनानै दङ मोनसे समनि गेजेराव जायोबा मोजां आरो मोनसे सम बारलाङोब्ला मोन 16 आफादखौ लानानै जोङो बे गासै परिबेस परिस्थिति आराम्भनिफ्राय दासिम मा जाखो आरो इयुनाव मा जागोन बा माबायदि आवगायलांगोन बिनि थाखाय जोङो मोन 16 आफादजों जों सावरायफिनगोन नैबे समावहाय नाथाय समा बिराद सुंद' होननानै बुंनांगोन समा आंखाल बिसायख'थिनि सम तारिखआ फैगासिनो दङ राजखान्थि दोलोफ्रा गावबा गाव लाइनाव खामानि मावगासिनो केम्पेइन खालायगासिनो दङ आरो जोंनि जे बुजाबुजिनि मोनसे बाथ्रा बा इनिशिएटिभ बेखौबो जोङो लांबाय थादों दा बिनि गेजेराव मा फर्मुला मा हिसाब अंक ओंखारो आल्टिमेटलि बिथांमोनजों सावरायनो मोनोब्लासो बे बाथ्राया रोखा जागोन गोजोन्थों